गोरानि मोखों आव ताखोलाय सिथों जोंनि बुबा गोरानि इमा दैनि मोखां सेथों जोंनि बुबा गोरानि मोखों आव ताखोलाय सिथों जोंनि बुबा गोरानि इमा दैनि मोखां सेथों जोंनाव फालो जानाय दङ दाख्लैल' गमरै थांखो जोंनाव थोंगै दांनाय दङ दफानि सोराय मोलांखो दिनै बुबा गोरानि मोखों बुबा गोरा आयौ लथों बुबा गोरा आयौ लथों ग्रेटा ट्रिपलेन मारनाय ग्रेटा ट्रिपलेन मारनाय आयके चुबा चलेनाय आयके चुबा चलेनाय दिप्रासा आयौ लथों दिप्रासा आयौ लथों दिनै माथाय न मारनाय दिनै माथाय न मारनाय आयके चुबा चलेनाय Pani dalal ro wan shogna rengya deni ro jedo pani dalal ro laji na rengya deni ro jedo pani dalal ro wan shogna rengya deni ro jedo pani dalal ro laji na rengya deni ro hani nokha tengkamuni tenggai tongzamani ani nokha tengkamuni tenggai tongzamani usuk jatomani dini buba gorani mokhों aw takhöलाय सिथों dini buba gorani ima दैनि मोखां सेथों जोंनाव फालो जानाय दङ दाख्लैल' गमरै थांखो जोंनाव थोंगै दांनाय दङ दफानि सोराय मोलांखो दिनै बुबा गोरानि मोखों बुबा गोरा आयौ लथों बुबा गोरा आयौ लथों ग्रेटा ट्रिपलेन मारनाय ग्रेटा ट्रिपलेन मारनाय आयके चुबा चलेनाय आयके चुबा चलेनाय दिप्रासा आयौ लथों दिप्रासा आयौ लथों दिनै माथाय न मारनाय दिनै माथाय न मारनाय आयके चुबा चलेनाय गोरानि सबावो जोंबो सुबालाय सिना बुबा गोरानि सबावो जोंबो सुबालाय सिना दिनै बुबा गोरानि मोखों आव ताखोलाय सिथों जोंनि बुबा गोरानि इमा दैनि मोखां सेथों जोंनि बुबा गोरानि मोखों आव ताखोलाय सिथों जोंनि बुबा गोरानि इमा दैनि मोखां सेथों जोंनाव फालो जानाय दङ दाख्लैल' गमरै थांखो जोंनाव थोंगै दांनाय दङ दफानि सोराय मोलांखो
गोरानि मोखों बबा गोरा आयौ लथों आयौ लथों आयौ लथों बबा गोरा आयौ लथों आयौ लथों आयौ लथों बबा गोरा आयौ लथों आयौ लथों आयौ लथों गेटा तिपलेन मारो नाय आय के सुबा चले नाय दिप्रासा आयौ लथों आयौ लथों तिनि माथाय न मारो नाय तिनि माथाय न मारो नाय बबा गोरा आयौ लथों पुलेनो चिनी जो तो मीडिया रंग हाबेरवो चिंग चिनी रामचंद्रगढ़ कॉन्स्टिट्यूंसी बिसो खबजाक चिनी जो तो आदोंसोंग बाय तिदुलजाक चिनी ओ आमसाइनी कैसा चिनी विक्ट्री नि कैसा बाइक रैली चिंग जो तो साइमनो मिया चिनी बोबाग्रानी जे चौबा एबा सुप्रीम कोर्ट चिनी राइट चिंती बजे फाइट खेमनी विसी इलेक्शन सालकलमा रोम जे विसी इलेक्शन yang तमनी आ विसी इलेक्शन खाइना बगे सुप्रीम कोर्ट बाय स्टेट नि जे इलेक्शन कमिशन फोर ऑर्डर जाखा अब कैसे चिनी बोबाग्रानी कलम तिनी बथाय अवन बगे चिंचिनी बोबाग्रा हामबाय बगे चिंचिनी जो तो सिकला चाले रक चिंचिनी रामचंद्र लुकरक चिंचिनी बनो हामबाय रेनन बाय कैसे विक्ट्री नि कैसे बाइरले नारका ओ बाइरलो फाइने फाइमाजो फाइने जो तो चिनी आमजा आदों सनो बरनो बांग बेले बेले हामबाय रो तिनी बंगनि सामनो खिबो जराबो तिनी लगरि फेमान बगे ताइके चिंजो सामनो चिनी आमजा तिनी कैसे कैसे विलेज कमिटी नो दुईटा और तीनटा शादी तमु तब फानो बरक तो सामनो खिबो बर तिनी चिनी बोबाग्राना हामबाय आफराना बगे चिं जो तोर जइन फाइलिक वे बेलफां कामिनि सिमी चिनी पदबिल जरा जों थालायनाय और चिंग ताजोते 800 बट ते जॉइन खाने टारगेट ताहि के तिनी साडी बो बेले गोबां थागा गे जों चिनी एक्सपेक्टेशन जों लामोते जॉइन खालायनाय चिनी जते टोटली सबै माके ताबुक जरते चिनी 1200 हामबाय